गरेसरनि फुख्रिपारायाव दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनो अनसुंथाइ होदों। मानस इउनिदास आरो गुवाहाटी गणसेवा ससाइटिनि दैदेननायाव गरेसरनि फुख्रिपारायाव दैबानाजों लोमस्रावनानै गोबां खहा खालामजानाय 500 गोरिब नखरफोरनो आदार बायदि बेसाद राननानै होदों। तामुलपुर जिल्ला गरेसर महरीपारा 175 नं फुख्रिपार गुदि फरायसालिनि लांगोनायाव दैबानाया लोमस्रावनानै गोबां खहा खालामजानाय ओनसोलनि सुबुंफोरनो मानस इउनिदास आरो गुवाहाटी गणसेवा ससाइटिया दिनै 500 नखरनो जाग्रा आदार आरो बायदि बेसाद राननानै होयो। मख'नो गोनांदि फुथिमारि दैसा आरो सुक्लाय दैसानि दैबानाजों लोमसावनानै गोबां खहा खालामनायनि उनावनो गोरिब नखरनि सरासनस्रा सोलिनाय आरो जानाय आदारनि गोबां जेंनायाव गोग्लैनाया नोजोराव गोग्लैदों। बेनिखायनो ससाइटिनि सोद्रोमाफोरा माइरं, दालि, संख्रै, साबोन, सेनिटेरि बायदिखौ लाफानानै गासै मोन 10 रोखोमनि गोनां मुवा बेसादफोरखौ दुखुथिया नखरफोरनो राननानै होयो। उननि समाव दैबानाजों खहा जानांनाय दुखुथिया 1000निबो बारा नखरफोरनो जानाय आदार बायदि बेसाद राननानै होगोन होनना बिबुंथि लाखिदों गुवाहाटी गणसेवा ससाइटिनि आफादगिरि माया मार्टिन मोसाहारिया। ओनसोलनि गोरिब नखरनो जानाय आरो बायदि बेसाद राननानै गोजोननाय फोरमायदों आफादगिरि माया मार्टिन मोसाहारिया। दिनै जोङो बे टेंगाजार बे सिडिसिनि सिङाव थानाय गासै ओनसोलनि सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय जोङो गुवाहाटी गणसेवा ससाइटि आरो माद्रिद स्पेन मानस इउनिडा माद्रिद स्पेननि जे ससाइटि बेजों जोङो खौसे जानानैहाय बे फुख्रिपार एलपि स्कुलावहाय जोङो मोनसे रिलिफ केम्प फाथिदों। जोङो मिथिनानै मोन्दोंमोन एसे सिगाङावहाय बे ओनसोलनि माखासे सुबुंफोरनिफ्राय खबर लानानै सुबुंफ्रा दैबानानि थाखाय बिसोरनि नखरफ्रा गोबां खस्थ' मोन्दों आरो न'फ्राबो किसुमान न'फ्रा बायलांदों आरो दैजोंहाय लोमजानानैहाय आरो माखासे आबाद जेरावहाय बिसोरो आबाद मावो आबादनि थिलि बेबो दैजोंहाय लोमनानैहाय गोबांथार बालाया फबजानानै गोबांथार इयुननि जे जिउनि थांनानै थानायनि राहाया एसे गोबाङैनो गाज्रियैनो बिसोरो आफेक्टेड जाबाय। बेखायनो जोङो बेखौ मिथिनायजोंलाय जोङो मोनसे थांखि लानानैहाय बे ओनसोलनि जायफ्रा बेखौ दैबानानि गेजेरजोंहाय खस्थ' मोनबाय बिसोरखौ जोङो हेफाजाब होनो थाखाय मोनसे रिलिफ केम्प फाथिनाय जादों। आरो दिनै मैया आरो दिनै जोङो बे मोननै दिनावहाय मैयावहाय जोङो दिगपार बेयावहाय जोङो फाथिदोंमोन जेरावहाय जोङो 500 नखरफोरखौ जोङो हेफाजाब होदों आरो दिनैनि समावबो बे फुख्रिपार बे एलपि स्कुलावहाय जोङो 500 गासै 1000 नखरफोरखौ जोङो माखासे जानाय मुवा आरो माखासे सानिटारि आइटेम जेरावहाय जानाय मुवायावहाय जोङो होदों माइरं, दालि आरो संख्रै आरो माखासे साना आरो सानिटारि पाड आरो फिनाइल ब्लिचिं पाउडार आरो साबोन बेफोरखौ जोङो बिसोरनोहाय होनाय जादों। आरो जों गोजोननाय मोन्दों बिसोरखौ हेफाजाब होफैनानै मानो होनबा जों मोनसे NGO जानानै सोरबा नांगौ जायोब्ला सोरबा गोनां जायोब्ला बिसोरनो हेफाजाब गोनां जायो जोङो जेब्लायबो आवगायनानै फैयो। जोङो मोनसे NGO जानानै जोङो 8टा डिस्ट्रिक्टआव जों गोबांथार जेरैहाय मरिगाव, नगाव, हजाय, कामरुप मेट्र, गवालपारा बेयावहाय जों गोबांथार बेबायदिनो जोङो बे रिलिफ केम्पखौ फाथिबाय। गोबां जायफोरनोहाय सहाया नांगौ बिसोर जोङो होनाय जादों आरो दिनैनि समाव जों बेवहाय दङ। आरो आङो रंजानायजों गोसोनिफ्राय बे अर्गानाइजेसननि डिरेक्टर जानानै गुवाहाटी गणसेवा ससाइटिनि डिरेक्टर जानानै बे ओनसोलनि जाय दैदेनगिरि बिसोर गासैखौबो जों आङो मैखुननिफ्राय हामबायो मानोना बिसोर जोंखौ गोबांथार हेफाजाब होबाय। बिसोरनि हेफाजाब नङाब्ला जोङो बे गिदिर हाबाफारिखौ जों मावफुंनो हानाय नङामोन। बेनिखायनो आङो बिथांमोनखौ बयखौबो बे ओनसोलनि दैदेनगिरिफोरखौ हामबाय होनाय थाबाय। औ जों बिनि उनावहाय जोङो 26आवहाय कामरुप मेट्रआवहाय जोङो रानगोन। बेयावहाय जोङो 500 फेमिलिसफोरनि थाखाय जोङो राननाय जागोन आरो बिनि उनावहाय मोनसे गुबुन प्लानिंफोर दङ जोङो बेखौबो थिग खालामगासिनो जाफुङोब्ला जोङो बे जायगायावबो आरो फैफिननो हाबावगौ। आरो बावैसो जोङो एसे थांनाय सप्तायाव जोङो 3 मेडिकेल केम्पबो फाथिनाय जाबाय बे जायगायावनो। मानो होनबा दैबानानि उनावहाय सुबुंफोरा गोबांथार बेमाराव गोग्लैयो। बे बेमार जायनि थाखाय जोङो बेंगालरनिफ्राय मोनसे टिम लाबोदों जेरावहाय कामेलियन टास्क फर्स आरो सेन्ट जन्स मेडिकेल कलेज टिम बिसोरो फैनानैहाय माखासे डक्टरफोरखौ लाबोनानै जों बे जायगायावहाय थांनाय सप्तायाव मेडिकेल केम्पबो फाथिनाय जादों। बे महरीपारा ओनसोलाव माला मेडिकेल केम्पखौ फाथिगोन? थांनाय सप्तायाव जों फाथिबाय थांनाय सप्तायाव। बेयावनो आं बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। दिनै जों जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनोब्ला जोंनि बे ओनसोलाव देग्लायनि 2022 मायथाइनि जि दैबाना
बे दैनियाव गोबां सुबुङानो खहा जादोंमोन आरो बिथांमोना बोथिसे ओंखामनि थाखाय सानफ्रोमबो हाकार खालामनो गोनां जादोंमोन। बे समावनो जों दिनै बुंनांगोन साबायखर बावनांगोन गुवाहाटीनि जि गण सेवा ससाइटि आरो स्पेननि जि माने इउनिडास माने मानस इउनिडास ससाइटि बिथांमोना खौसे जानानै बिथांमोना डाटाफोरनिफ्राय रां रुफा माने कालेक्सन खालामनानै दिनै बानाव लोमजानाय मानसिफोरनि थाखाय बिथांमोना बै लाब माने खांनाय धोनजों बिथांमोना दिनै रायजोफोरनो दिनै अनसुंथाइ रानदों आरो बेहाय बिथांमोना अनसुंथाइनि बेलायाव नोंथांमोना नुखादों जे बे मोनसे मोजां रोखोमनि अनसुंथाइ बिथांमोना रानदों। बेयाव माने मोनथाम केटेगरियाव बिथांमोना बेखौ रानदों। सेनिटाइज मोनसे आइटेम लाखिदों, किटचेननि कारणे मोनसे आइटेम लाखिदों आरो खुदियाफोरनि कारणे मोनसे आइटेम लाखिदों आरो बेजों लोगोसे बेराम माने दैबानायाव जायफोर सुबुंफ्रा दैबानायाव गोलैनानै बेराम आजार जादों बेनि थाखायबो बिथांमोना बेंगलरनिफ्राय स्पेसियेल डक्टर टीम लाबोनानै बिथांमोना जोंनि ओनसोलाव माने मेडिकेल केम्प बिथांमोना टीम थांनाय सप्तायाव बिथा खालामबाय आरो बे सुजुगावनो आङो दिनै आं साबायखर बावगोन गुबैयै जोंनि बे गुवाहाटी गण सेवा ससाइटिनि डाइरेक्टर आरो प्लास काम फादार मिस्टार माया मार्टिन मुसाहारि बिथांनि दैदेननायावनो बे गासै जिथु मेडिकेल केम्प गासै जिथु बे रिलिफ केम्प बेफोर जाफुंदों आरो उननि दिनावबो जाहाथे बिथाङा नैबे ओनसोलाव नांगौ रोखोमै जाहाथे खाहार्य नांगौ रोखोमै अनसुंथाइ जाहाथे होनो थाखाय आवगायबोयो आं बेखायनो रायजोनि जानानै बिथां माया मार्टिन मुसाहारि बिथांखौ आङो माने साबायखर बावदों। गोजोन्थों। हनुमान हार्डवेराव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायंपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेर मुंनि गंसे हार्डवेर गला। बे गलायाव बाला अन्थाइ इटा सिमेन्टजों लोगोसे टिन चेयार डाइनिं टेबल प्लाइबोर्ड न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो। मबाइल नाम्बार 9394712499। नोंथांनो गोनां जानाय हार्डवेरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेरा जगायनानै होगोन। बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गाव गावबागावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटि शो। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2। फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन। 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 26 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा, 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन। जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गाव गावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 8399890945, 9101102339 आरो 9577573499। बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं। थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो।